Hello friends, bye Bodo info official YouTube channel golden chance जायनोखि नोंथांमोना जुदि कनस्टेबल SSC नि आन्दाराव एग्जाम होदोंमोन दा फाइनाली गोदान अफिशियेल नोटिस बेनो जाबाय जोबोर मोजां लेटेस्ट आपडेट नोंथांमोना जोबोर मोजां मोनसिगोन दायो गोसोआव बेनो जाबाय भेकेन्सि बारायबाय सो SSC जुदि कनस्टेबलाव भेकेन्सिया बारायबाय सिगां ओंखारनाया 26,000 मोन आंबो नोंथांमोननो मोनसे बाथ्रा होदोंमोन जे SSC आव गोबां पोस्ट दङ गैयाब्लाबो 45,000 खाथियाव दङ होननानै दा फाइनाली गोदान अफिशियेल रिवाइज नोटिस ओंखारबाय आरो खम काटअफआवनो नोंथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दङ बेनो जाबाय जुदि कनस्टेबलाव स' बेनिफ्राय फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि खालामदो नोंथांमोना एबा खालामगासिनो दंखायो आरो बे फिजिकेल टेस्टआ थाबैनो जाथारसिगोन एडमिट नोंथांमोना मोनथारसिगोन 26,000 आव खम काटअफ नोंथांमोना थांगोन ना बारा थांगोन गोबां गोनो गोथोमोन नाथाय दायो पस्टआ बारायबाय जेब्ला काटअफआ एसेबां गोजौ थांनाय नंला एभारेज थांसिगोन दा लेटेस्ट नोटिस बेयाव फैदो रिवाइज भेकेन्सिस नोंथांमोननि जुदि कनस्टेबलाव दा जों बे अफिशियेल नोटिसखौ भिउ खालामबाय आरो भिउ खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामदो बिनिफ्राय A to Z आसाम स्टेटआव बेसेबां दङ बेनिफ्राय टटेल बेसेबां दङ जों दानिया बेखौ मोनगोन दा बे जाबाय जोंहा अफिशियेल नोटिस दा बेखायनो लास्टआव जों फैखाबाय पस्टआ बेसेबां जामारखो दा लाइभ प्रुफ नोंथांमोना बेयाव नायदो नै पस्टआ 46,617 भेकेन्सिस दा फाइनाली HD लाइनाव बेयाव नायदो गोबां ओंखारबाय बे जाबाय मेल एन्ड फिमेलावबो दङ नोंथांमोना राइट साइडआव नायबानो जाबाय गोबां भेकेन्सि ओंखारबाय स' बेखौ नायोबा नोंथांमोननि काटअफआ एभारेजाव थासिगोन टेनसन दालासै खम नाम्बार मोननायफ्रा प्रेक्टिसखौ मोजां खालामनो थाबैनो फिजिकेल टेस्टनि थाखाय नोटिस फैसिगोन काटअफ लानानै माने एग्जामनि काटअफ लानानै नोंथांमोनखौहाय फिजिकेल टेस्टआव लेंहरसिगोन स' बेखायनो जुलाइ आगस्टआव रिलिज जायोबा नोंथांमोना मोजां जाबाय सिगां 26,000 भेकेन्सिमोन दायो बारायबाय 46,000 जाहैबाय स' नोंथांमोना दायो चान्सआ बारा जाबाय माने कनस्टेबलाव साख्रि जागोना एकदम मोजांनिफ्राय मोजां चान्सआ फैबाय बेखायनो प्रेक्टिसखौल' मोजां खालामदो बेनिफ्राय आसाम स्टेटआव BSF दङ SD लाइनाव 69 दङ बेनिफ्राय नोंथांमोननि CISF आव दङ बेनो जाबाय 86 दङ बेखौहाय नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला अब्लानो गासैबो डिटेल्सखौ मोनगोन एन्ड बेनिफ्राय CRPF आव दङ नोंथांमोना मोनदों 67 दङ जोंनि ST आव एन्ड बेनिफ्राय SSB दा SSB आव 14 दङ बेनिफ्राय SSB नोंथांमोना मिथिबाय एन्ड ITBP आव होनोबा 40 दङ बेनिफ्राय आसाम राइफलाव होनोबा 15 भेकेन्सि दङ दा बेबायदि बाहाग रानबाय आरो बेनिफ्राय आनरिजार्भ केटेगरियाव दङ जों बेयावबो थांनो हागोन जुदि मोजां काटअफ मोनोबा थ' चान्सआ जोबोर मोजां जाबाय SSC आव जायनाखि गोबां टेनसन जादोंमोन खम नाम्बार मोनदों होननानै दा जायखिजाया जि मोजां नाम्बार मोनदों एभारेज नाम्बार मोनदोंबा फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि जादो आरो बे फिजिकेल टेस्टआ जुलाइ आगस्टआवनो जानायनि चान्सआ दङ मानोना इलेक्सन जोब्बाय नालाय बेखायनो नोंथांमोना थाबैनो फिजिकेल टेस्ट कन्डाक्ट खालामगोन आरो जायफ्रानोखि मोजां प्रेक्टिस खालामगासिनो दं आसाम पुलिसावबो खामानि होगोन बेनिफ्राय SSC आवबो होगोन प्लास BSF CRPF दायो जि हेड कनस्टेबल क्लार्कआव ओंखारदों बेयावबो नोंथांमोना फिजिकेल टेस्टआव चान्स मोनगोन माने गोबां खामानि होगोन स' बेखायनो नोंथांमोना जाहाथे साख्रिखौ लायो कनस्टेबल लेभेलाव आरो नेक्स्टआव जुदि फैयोबा आपडेट फैबावगोन नेक्स्ट लेभेलाव